Nanti kelanda apa? Tadi gitu. Situ जानायखौ मा? सोर जानाय? दाउ सोर जानायखौ दाउदैया? खौ गारदो बदोनदो खुरैयावहाय. माथो इयो? दाउदै. दाउदै सिथु जानायखौ? आंबो इसे होना. इसे दे आंबो. आं जिदों. जिदों. आच्छा. बे मैला जानाय. मैला जानाय आच्छा. खुगाया. खुगाया. आं जिदों. दे जिदों मा. ओंखामबो जायो हायो. ओंखामबो जायो नुबा. ओंखामबो जायो आंनि बिटिया. मोजांनो आंनि बिटियानो मा? ओंखाम जायो गबनो. मोख्रिया गोथावना थावा बिटि? मोख्रिया? सादाव मोख्रिया गोथावना थावा? हा? मा मोख्रि होनसाय? मा मोख्रि खोथासाय? खाख्लौ मा होनो? जोगोनार होनो दा? जोगोनार बड' जोगोनार जों बेंगलाव मा होनो? खाख्लौ होनो. बे मा? आसामावहाय मा होनो? जोगोनार होनो. जोगोनार मोख्रै. जानांगौ बिदि नै नोंनि गस्ला बादि नोंसो सेमनो खालारा गस्लाजों मिचिं होनै वा मिचिं नै जानांगौ बिदि नै मा जायो होननालाय आं दहाय मा जायालाय नोंनि आइया जाया दा ओंखाम जायाला मा जायोलाय मा जायो आयौ नाय मारै जायो नायसाय मारै जायो नाहर बाबा नै सामा होननायदोंला मानसिफ्रा Này con này trong đầu tiên không? Ăn đá lệ. Trong đầu tiên sao tập sao? Không làm hả? Nó sẵn bây giờ này. Nó mình là năng tổ sĩ. Chà nó cũng khá. Kaman zakala iya sama na ito lang ako. Ito po mazangan na yan. Dale, dale.